गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ क'क्राझार सोहोर मैदेरखुराव थानाय सोरां फरायसालियाव फरायबाय थानाय मावरिया फरायसाफोरनि मुङै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिसि दैमारि बिथाङा 4 लाख रां अनसुंथाइ होदों। मख'जाथावदि सोरां फरायसालियाव मोनसे एनजिअ'आ 15 मावरिया फरायसाफोरनि सोलोंथाइ होनाय बिबानखौ लाबाय थादोंमोन। अदेबानि माखासे एंगारै जानो थाखाय बै एनजिअ'आ बैसोर मावरिया फरायसाफोरनि सोलोंथाइ होनाय बिबानखौ एंगारनो गोनां जानायाव दा मावरिया फरायसाफ्रा लामा गोथे जानानै दंमोन। बेनि थाखायनो सोरां फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना मावरिया फरायसाफोरनि सोलोंथाइ होनाय बिबानखौ आखायाव लायो। लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङाबो बे खौरांखौ मोननानै 4 लाख रां अनसुंथाइ होदों। दुखुनांथाव आरो गोरबो बिखा खामथाव खौरां। ट्रेक्टरनि जाब्रबथायजों सासे लाइमोननि जिउ खहा। सासे बर' लाइमोना ट्रेक्टरजों हा रोगानाय समाव जिउ खहा जादों। ककलाबारि हरिसिंगा गामिनि केशवनगराव थानाय रजनि बर'नि फिसाज्ला हेमन्त बर'आ ट्रेक्टर सालायनानै हारसिंनो जाब्रबथायजों जायगायावनो जिउ गोमायो। हेमन्त बर'नि हरखाब जिउ गोमानायाव न'खरजों लोगोसे रायजो राजाफोर आरो ससियेल मिडिया बाहायगिरिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आथिखालाव जुलि जानायनि सिगां साफ्रोमबो हिन्जावफ्रा गावनि महर मोखांखौ समायना रमायना खालामनो थाखाय बिउटि पार्लाराव थाङो। नाथाय ओरैबायदि जाथाय जादों, सासे हिन्जावा जुलि जानायनि सिगां फेन्सि मेकआप खालामनो थांनायाव बिउटिशियाना माखासे फुनग्रा बेसाद बाहायनानै हिन्जाव गोदाननि मोखांखौ खामजोबहोयो। बेनि उनाव हौवा गोदाना हिन्जाव गोदानखौ जुलि खालामला होननानै सिमान लायो। बे जाथाया कर्नाटकआव नुजाथिदों। थारैनो बे खौराङा ससियेल मिडिया आरो हादरनाङै खौरां बिजोङाव गोसारदों। जोबोद दुखुनि खौरां। रुसनि कर'ना होबथानाय भेक्सिन दिहुनगिरि बिगियानगिरिया थैबाय। मुलुगनि गेजेरावनो सुबुंनि जिउआव खैफोद लाबोनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय स्पुटनिक भि मुंनि भेक्सिन दिहुनग्रा रासियानि साइन्टिस्ट आन्द्रे बर्टिकभआ हरखाब जिउ गोमाबाय। साइन्टिस्ट आन्द्रे बर्टिकभआ गावनि एपार्टमेन्टआवनो जिउ गोमानायनि खौरां मोननाय जादों। फारसेथिं साइन्टिस्टखौ बुथारनायनि गोख्रों अजद सिखारदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिराङाव न' बां होस्रांजानाय सुबुंफोरनो हा होनो बिटिआर सरकारा थि खालामबाय होनना एम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोल सिंनि गुबुन गुबुन गामिफ्राव दिनै सानसेनो गासै दोंद' बाला अन्थाइ लामा बेखेवना होयो बिटिआर हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारी बिथाङा। बेराफारसेथिं बे गामिनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो लामा दालां गैयिनि जाउनाव सातजालायै संसार जानांगौमोन होनना दुखु फोरमायो। लोगोसे एम रन्जित बसुमतारी बिथाङा बेबायदि लामा दालां बानायना होनायनि थाखाय लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायो आरो एम रन्जित बसुमतारी बिथांखौ साबायखर बावो। दासान्दि खोला भारत तामिलनाडुआव दुंहाव थासारि सोमजिनाय जाथाया समाजारि बिजों आरो खौरां बिजोङाव गोसारगासिनो दङ। तामिलनाडुआव हिंसा जाथायखौ नोजोर होना तामिलनाडु पुलिसा गोनांथार खौरां फोसावदों। दावबायारि आरो खामानि मावनो थांग्राफोरनि थाखाय मोनसे फोसावनाय। सोरबाफोर तामिलनाडु कम्पानियाव खामानि मावग्राफ्रा माबाफोर जेंनायाव गोग्लैना दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव फन खालामनानै हेफाजाब लानो हागोन होननानै फोसावदों। बिटिसि टुरिजम बिफाना टुरिजम बिफानखौ जौगाहोनाय आरो फोसावथायनि थांखिजों दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों बाइकजों हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारिखौ बिटिसि सेक्रेटारिनि लांगोनानिफ्राय जागायजेननानै दिरबिल, दिप्लाइ बिल, महामाया थानसालि, रायमना नेशनेल पार्कसिम हानजा सुनाय जागोन। बिनि उनाव मानास नेशनेल पार्क आरो 6 मार्च खालाराव भैरबकुन्दसिम हानजा सुनाय जागोन। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसि टुरिजम बिफाननि एम धर्म नारायण दास बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि ट्रेन्सपर्ट बिफाननि एम रनेन्द्र नार्जारि, टुरिजम बिफाननि जइन्ट सेक्रेटारि पामि ब्रह्म बिथांमोना। मख'जाथावदि बे बाइक हानजा सुनाय हाबाफारियाव गासै 3 बाइक राइडारफ्रा बाहागो लादों। बाक्सानि बरमायाव बिपिएफडब्लिउआ मोनसे जर'खा मेल खुंदों। बे मेलाव रोजा रोजा सुबुंनि बाना। बाक्सा जिल्लानि बरमा बरकारुवा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बिपिएफडब्लिउआ मोनसे जर'खा मेल खुंदों। बिपिएफडब्लिउखौ गोख्रों खालामनाय थांखिजों बे जर'खा मेलखौ खुंफुंनाय जादों। बिटिसिनि बारग'सो थामहिनबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलानि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय जायो बे जर'खा मेलखौ। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियोदि बिपिएफडब्लिउआ दाबो गोख्रों जानानै दं आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो मंगलदैयाव बिजाथि फसंगोन। प्रमद बर'नि बिटिआर सरकारा दिनैसिमबो ग्रेड 4नि साख्रि थिसननो हायैखौ सोंखारनानै खाम्फा बरगयारिया बुंथियोदि बेनो नामादि सोलायनाय। बे जर'खा मेलाव बिटिआरनि मोनब्रैबो जिल्लानिफ्राय गोबां रोजा रोजा दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। दिनैनि बे जर'खा मेलखौ नायोब्ला दाबो गुदि थाखोआव बिपिएफडब्लिउखौ गोबां गोख्रोंखौ नुनो मोनो। दा राजखान्थिनि बारा माबोरै बारो बेखौ उन समासो खिन्थासिगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगाव श्रीरामपुराव खयला रोगाग्रा गोबां ट्राक गारिखौ पुलिसा जब्द खालामदों। ट्राक सालायग्राफ्रा पुलिसनि बेरेखायै खुद्रिखांदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सोनाब बेंगल सिमानि श्रीरामपुराव सुमलतापुर पुलिसा खयला रोगाग्रा गोबां ट्राक जब्द खालामदों।
हमनानै दोननाय जादोंब्लाबो सिमुलटाबो पुलिसा गारिनि नांगौ बायदि फोरमान बिलाइ नायबिजिरगासिनो दङ। खयला रोगाग्रा गासै 50 गंसे ट्राकफोरखौ जब्द खालामदों पुलिसा। नांगौ बायदि फोरमान बिलाइ दंब्ला ट्राकखौ हगारनाय जागोन होनना मिथिहोदों पुलिस बिबानगिरिया। फारसेथिं ट्राक सालायग्राफ्रा गारिनि गासैबो फोरमान बिलाइ दं होननानै पुलिसनि बेरेखा खालामो आरो बिजेपि सरकारनि बेरेखा स्लगान होयो। जोंफ्रुनाय ट्राक सालायग्राफ्रा रागाजों रागा राजा लामाखौ बन्द खालामनायखाय लावथिजों बुनानै गासैबो ट्राक सालायग्राफोरखौ पुलिसा होखारस्राङो।